बालिपारा दख'रानि गाहाय मावखुलि बे लांगोनायावनो सानसेनि मेरगोनां हाबाफारि लानानै बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंदों। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि हिसाबै आं बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। थारैनो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों आरो लाइमोनफोरजों सावरायनो मोननानै, खारन सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिल्लानि सिङाव थानाय गोबां जेंना जेंगोना, हा हुनि जेंना, बिटिआर सुक्ति दफा मावफुंनायनि सायाव जेंना, सोलोंथाइ बिथिङाव जेंना आरो जोङो समाजारि बिथिङाव जिखिनि जेंनाफोर दङ, बै जेंनाफोरनि सायाव सावरायनायजों लोगोसे दिनै दख'रा आफादा जि मोनसे थांखि बिथांखिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बे बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लेखा फरायहोनांगौ आरो समाजारि बिथिंखौ जोङो गोग्गो खालामनांगौ, बे थासारिनि सायाव दिनै सावरायनाय जादों। आरो आं आसा खालामगोन सनितपुर जिल्लायाव गोबां जेंना दङ आरो जेंनाफ्रा दासिम सुस्रांजायाखै। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाया नाजाबाय थादों। फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेननि गेजेरजों दिनै एफआरसिनि गोबांथार हा मोनबावनांगौ दङ। बे हा मोननांगौनि थाखाय दिनै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबसुनिसिम जों खावलायदों आरो मिरु एबसुआबो सम सम आसाम सरकार आरो भारत सरकारजों बेखौ लानानै सावरायदों। दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 3.1 दफानि गेजेरजों गामि सोनायनि बाथ्रा, दिनै 60टा गामि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय हाबखांनायनि उनाव दिनै बे गामि हाबनायनि खामानिया थाद'नानै दङ आरो बे खामानिखौ आबुङै फिन आरो मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टिमा दिनै दिल्लीयाव थांनानै नखर मन्थ्रिजों सावरायहैदों आरो थाबैनो नैबे 2026नि जि आसाम एसेम्बलि इलेक्सननि सिगां सिगां बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय दिनै खावलायदों। आरो जों सनितपुर जिल्ला हिसाबै बेखौनो खावलायगोन जे जोंनि सनितपुर जिल्लानि मोनफ्रोमबो बर' गामिया थाबैनो बिटिआरआव हाबनांगौ आरो 125 जि 125 एमेन्डमेन्ट बियो पार्लियामेन्टआव पास जानांगौमोन, दा बाराखै। दा फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव बियो जेरैखिजाया बारनांगौ आरो बिनि सायाव गोथौयै सावरायनायनि गेजेरजों बर'फोरनि जे जेंना बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा थाबैनो सुस्रांना होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आरो बे मोनसेया जाहैबाय 2012 मायथाइयाव बै समाव हाग्रामा महिलारिया नंगौ थारैनो दिनै जिखिनि गामिया सनितपुर जिल्ला हिसाबै 17टा गामिया हाबदों बाखि बिश्वनाथ जिल्लानिफ्राय। दा बे बिटिआरआव हाबनाय जिखिनि गामिफोर, जोङो जारिमिनारि दाख्लै जि 5थि बिटिसि बिसायख'थियाव जोङो फार्स्ट जारिमिनारि जोङो भटबो होनो मोनबाय माखासे पार्टआ। दा दिनै माखासे हाबबावनांगौ दं। दा दिनै खबर लानाय लायैनि बाथ्राया जाहैबाय, दिनै आसाम सरकारा इलेक्सन जोबखांनायनि उनाव दिनै बिथांमोना गावसोरनि आसाम इलेक्सननि बेस्थ'थानि थाखाय दिनै हयथ' जोंनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ लेहेम खालामदों आरो बे लेहेमखौ नुनानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दाख्लै जोङो नभेम्बरनि 30 अक्ट' नङा होमबा, 30 अक्ट'खालि जोङो अल आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे धरना हाबाफारि लादों जे थाबैनो नैबे एसेम्बलि इलेक्सननि सिगांनो जेरैखिजाया बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो जुदि मावफुङाबा फैबाय थानाय समाव एबसुआ बिनिफ्राय आरो गोख्रोंसिन सोमावसारनायनि थाखाय थिरांथा लादों। आरो दाख्लैबावै दिल्लीयावबो 19 आरो 20 आरो 21 जि नभेम्बराव दिल्लीयाव साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सुक्ति दफाखौ मावफुंजोबथारनांगौनि थाखाय दिल्लीयाव साननैनि हाबाफारि लानानै एबसु सोमावसारदों आरो बेबायदि सोमावसारनाया कन्टिनिउ थांगोन। आरो बे जेब्लासिम बिटिआर एकर्डनि 100% दफाखौ मावफुङा आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ बिटिआरआव सोसना आरो बिकेडब्लिउसिनि जि जेंना गामि नटिफिकेसन जानांगौ बेफोरखौ थाबैनो बोस्रांनांगौनि थाखाय जोङो जेब्लायबो आपिल खालामदों। आरो लोगोसे एफआरसिनि खामानिया दायो सनितपुर जिल्ला हिसाबै दायो 6,800सो हानि मोनथायखौ मोनबाय। आरोबाव जोंनियाव 8,000नि बारा दाबिदारफोर दाबो हानि मोनथायखौ मोनबावनांगौ। दा बेखायनो फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सननि सिगां जेरैखिजाया जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय एफआरसिनि जि दाबिदारफोर बिनि हानि फोरमानलाइखौ होथारनांगौनि थाखाय जों सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै खावलायदों आरो बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम खावलायनो थाखाय आङो मिरु एबसुनिसिम खावलायहरबाय। बेजों लोगोसे फरायसालि जोंनि सरकारि जानांगौ दं, एलपि स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुलाव माखासे फोरोंगिरिफोर थिसननांगौ दं, बेफोरखौबो जाहाथे थाबैनो थिसननांगौ दं, बेफोर जेंनाखौबो थाबैनो बोस्रांनांगौ। बेजों लोगोसे जोंनि जि लाइमोनफोर जे आथिखाल आसामाव डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव साख्रि होबाय थादों, दा बैफोर साख्रिनि थाखाय आं लाइमोनफोरखौ खावलायनो नागिरगोन जे जोंनि फरायनायजों लोगोसेनो जों गाव गावनि फिटनेसखौबो थिग लाखिनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जिखुनु पारामिलिटारि बा आसाम पुलिसाव रिक्रुटमेन्ट ओंखारा मानो बेयाव जाहाथे जोङो बाहागो लानानै जोंनि लाइमोन जिउखौ जाहाथे जोङो मोनसे साक्सेस खालामलांनो थाखाय जोङो सिन्था खालामगोन आरो बेनि थाखाय
जोंनि गामियारि बेब'स्थाफोरखौ थिग खालामनानै बै साख्रि मोननांगौनि थाखाय जोंनि रायजो राजायाबो बेयाव मैखोमै बाहागो लानांगौ दं होननानै जोङो सानो।